दिनै 23 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव BTRनि सोलोंथाइ बिफाना बृहस्पतिबाराव क'क्राझार नोगोरनि सानमारियाव थानाय बड'फा हारिमुआरि मावथांखिनि अडिट'रियामाव खुंनाय मोनसे थिसनथाइनि गेजेरजों सा 900 टेट फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदों। बेनि गेजेराव 369आ असमिया बिजोङाव गाहाय गुदि फरायसालिफोराव लेङाइ फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय जादों आरो बर' बिजोङाव सा 258, असमिया बिजोङाव सा 83खौ गेजेर इंराजि फरायसालिफोरनि आरिमु आयदायाव लेङाइ फोरोंगिरि महरै आरो सा 79खौ बर' बिजोङाव थिसननाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं असमिया बिजोंजों गेजेर इंराजि फरायसालिफोरनि बिगियान आयदायाव लेङाइ फोरोंगिरि महरै सा 21 सुबुंफोरखौ थिसननाय जादों। हिन्दी, बाङालि बायदिजों लोगोसे गासै सा 900 फोरोंगिरिफोरखौबो दिनै प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा थिसनथाइ होदों। BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ थिसनलाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिनानै थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव गावनो थिसनलाइ बिलाइ राननानै होयो। बे थिसनलाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव सोलोंथाइ बिफाननि गाहाय आरो BTRनि मावफुं सोद्रोमाफोरा नुजाथिदोंमोन। थिसनथाइ बिलाइ राननायनि जोबनायाव प्रमद बर'आ बुङो दि टेट फोरोंगिरिफोरखौ आबुं मेरिटनि सायाव बिथा खालामनानै थिसननाय जादों। सोलोंथाइ आरो गुनजों सोमोन्दो गोनां रुजुजायै सावगारिखौ बेयाव गोनांथि होनाय मोनसे रोंग'सार आफादनि गेजेरजों थिसननाय बिखान्थिखौ खालामनाय जादों। थिसननाय बिखान्थिया समाजारि बिजोङाव गोबां सुबुंफोरजों सोंखारिजादों, नाथाय सोरखारा रावखौबो खहा खालामनो एबा खहा खालामनो खामानि मावा। सोरखारा बयनिबो मोजांनि थाखाय थिरांथा लायो आरो थिसनथाइफोरा आबुं नेमखान्थि बायदियै गुननि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जायो। नैथियाव, सांग्रां जानानै गथ'फोरनो आदारखौ मोजाङै जाहोनो हानाया मोजां। एक्सपायार जानाय आदारखौ जायोब्ला देहानि थाखाय खहा जायो। जाग्रा आदारनि पेकेटआव थानाय एक्सपायरि थारिखखौ नायालासेनो सासे अंगनबाड़ी मावथिआ चिरांनि बासुगावआव सोरखारा जगायनाय गथ'फोरनि जाग्रा आदार राननायनि मुङाव गिख्रंथाव खामानि मावनायनि अजदआ सोराङाव फैदों। बासुगाव सोहोरनि वार्ड नम्बर 4 नि सोनाब गवालपारायाव थानाय अंगनबाड़ी मिरुनि मावथिआ गथ'फोर आरो गाइखेर दौबाय थानाय आइजोफोरनो पुष्टिगोनां आदार जगायनायनि मुङाव थारिख बारनाय एबा एक्सपायार जानाय खुदियाफोरनो आदार राननानै होयो। इनस्टेन्ट दार्क खिचड़ी मुंनि थारिख बारनाय एबा एक्सपायार जानाय जाग्रा आदारखौ जानानै सासे 6 बोसोरनि गथ'सा बेरामाव गोग्लैदोंमोन। गथ'नि बिमानि बादिब्ला सासे अंगनबाड़ी मावथि निमाथि रयआ गाव गैयैयाव फिसाज्लानो मावख'आरि महरै जगायनाय इनस्टेन्ट दालि खिचड़ी जाग्रा पेकेट दैथायहरदोंमोन। मोनायाव बिमाया बे पेकेटनि आदारखौ बानायदोंमोन जेब्ला बिथांखौ जाग्रा आदार बानायनो होनो थाखाय बुंदोंमोन गथ'आ। आरो बै आदारखौ जाखांनायनि उनाव गथ'आ गिबियाव उदै सानाय मोनो आरो उनाव गथ'आ खिगुयो आरो गोबानायजों बेराम जायो। बिफानि सन्देहनि उनाव खुदियानि जाग्रा पेकेटआव नायोब्ला मिथिनो मोनबाय दि पेकेटआव दोननाय जाग्रा आदारा एक्सपायार जाबायमोन एबा थारिख बारबायमोन। बेनि उनाव मोनायावनो डक्टरनिफ्राय मुलि लायनानै दौनायनि उनाव गथ'आ एसे मोजाङाव फैयो। बिमाया अजद दैखांदों दि अंगनबाड़ी मिरुफोरनिफ्राय गथ'फोरनो जाग्रा आदार जगायनायनि उनाव सरासनस्रायै न'नि बिसिफोर एबा बिमाफोरा पेकेटआव थानाय आदारनि अक्ट'नि फट'खौ नायफिना। बे बिथिङाव अंगनबाड़ी मावथिआ बे जेंनाखौ नोजोर होनानै खुदियानि आदार राननांगौ। बिमा-बिफाफोरजों लोगोसे ओनसोलनि थागिबिफोरा अजद होदों दि सिडलीआव खौसे खुदिया जौगाथाय मावथांखिनि सिङाव अंगनबाड़ी मावथि निमाथि रयआ गोसो जानानै एक्सपायार जानाय गथ'फोरनि आदार रानदोंमोन। बे समावनो दिनै बासुगाव सोहोराव वार्ड नम्बर 4 नि सोनाब गवालपारायाव सम जोबलांनाय खुदियानि जाग्रा आदार जानानै गथ'साफोरा बेरामाव गोग्लैनाय जाथायखौ लानानै रायजो-राजाफोरनि गेजेराव गोबां फिनजाथाय सोमजिदों। रागा जोंनाय बिमा-बिफाफोरनि मोनसे थाखोआ एक्सपायार जानाय गथ'फोरनि जाग्रा आदारनि पेकेटखौ लामायाव गारहरनानै खुद्रिसारदोंमोन। अंगनबाड़ी मावथि निमाथि रायखौ सोंदोंमोन दि बिसोरो मानो एक्सपायार जानाय गथ'फोरनि आदार रानदों। बिथाङा गिबियाव एक्सपायार जानाय जाग्रा आदारनि पेकेटखौ लांदोंमोन होनना दाबि खालामो। नाथाय जेब्ला नुजाथिनाय बिमा-बिफाया गिदिङो अब्ला अंगनबाड़ी मावथिआ गावनि गोरोन्थिखौ मानिना लायो। बिथाङा बेखौबो खोथा होयो दि इयुनाव बेबायदि जेबो गोरोन्थि जानाय नङा। थामथियाव, धुबुरी सदर पुलिस थानानि मोनसे हानजाया मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव सिग्रोमनाय खालामो आरो बृहस्पतिबारनि मोनायाव सासे पुलिस कनस्टेबलखौ हमनो हायो। हमजानाय कनस्टेबलआ धुबुरीनि पुलिस सामलायगिरि मावख'आव आसाम पुलिस जवान महरै खामानि मावगासिनो दंमोन। धुबुरी पुलिसजों हमजानाय पुलिस कनस्टेबलनि सिनायथिखौ
आकबर आली होनना मिथिनाय जादों। हमजानाय पुलिसनि न'आ जाग्राफारनि धुबरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि साखाथियाव होनना मिथिनो मोननाय जादों। आकबर आलीखौ धुबरीयाव जिल्ला पुलिस सामलायगिरिनि मावख'निफ्राय हमनानै धुबरी पुलिस थानायाव लाबोनाय जादों। उनाव धुबरी पुलिसनि हान्जाया जाग्राफाराव आकबर आलीनि न'आवबो सिग्रोमदोंमोन। अजदनि बायदिब्ला पुलिस कनस्टेबल आकबर आलीया पुलिस भेरिफिकेशननि मुङाव थगायनानै मोनसे मुलाम्फा गोनां फालांगि खालामगासिनो दंमोन। फारसेथिं धुबरी पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेनि सोमोन्दै जेबो फोरमायाखै। नाथाय मिथिनो मोननाय जादों दि आकबर आलीखौ धुबरी सदर पुलिस थानायाव दोननानै आथिखालाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथियाव नेपाल फारसे दावबायनाय UPFT 7623 नम्बरनि बासआ दैमायाव गोग्लैहैदों। बे बासआव गासै 40 दावबायारिफोर दंमोन। बे दावबायारिफोरनि गेजेराव 14 सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव गाबोन अखिल गगৈ आरो आंनि न'आव मोननैयै मिटार दोननानै नायगोन। जुदि बिलआ सोलिबाय थानाय मिटारनिख्रुइ स्मार्ट मिटाराव बांसिन फैयो अब्ला जों स्मार्ट मिटार फज'नायखौ बन्द खालामगोन, मन्त्रि निफुज हाजरिकाया बुङो। बिधान सभायाव स्मार्ट मिटारनि जेंनाखौ दैखांनायनि उनाव मन्त्रि फिजुस हाजरिकाया मैया खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। मन्त्रि हाजरिकाया बुंदोंमोन दि दिनै कंग्रेस दोलोआ स्मार्ट मिटारनि आयदाखौ दैखांनानै बिधान सभायाव जथुमाखौ दोनथ'नो थांखि दैखांदोंमोन। बिथां हाजरिकाया संसदारि हाबानि मन्त्रि हिसाबै बिथांमोनखौ खावलायदोंमोन। खालि बिथांमोनल' नङा, आयेन आफादनि 126 सोद्रोमाफोरखौबो बिथां हाजरिकाया खावलायदोंमोन। मानोना बे बिन्दोआव बिसोरनि आरो बिथांमोननि गेजेराव माखासे गोरोबलायै दं। बिथां हाजरिकाया सदनाव बुंदोंमोन दि गावसोरनि आयेन आफादनि 126 सोद्रोमाफोरनि न'फोराव मोनसे दोरोङारि गोजाम मिटार आरो स्मार्ट मिटार फज'नो। बिथांनि ओंथिया बिथांनि न'आव गंसे गोजाम मिटार आरो गंसे स्मार्ट मिटारबो दोनगोन। बेबादिनो गावसोरो बेरेखा दोलोनि आफादगिरि देबब्रत सइकियानि न'आवबो दोनगोन। अब्ला जुदि मोननै मिटारनि बिलाव सोलाय-सोल' जायो अब्ला गावसोरो थारैनो बे बिथिङाव गोब्राब राहा लागोन। बिसोरो बिथांनि खोथाखौ खोनासङाखैमोन, गनायाखैमोन आरो आयेन आफादखौ नागारदोंमोन। मन्थ्रिया फिन बुंफिनदोंमोन दि बिसोरो बे खामानिखौ मावनो गिदों। बे खामानिखौ मावनानै दैया रोखायै ओंखारबोगोन दि स्मार्ट मिटाराव जेसेबां बिल फैगोन एसेबांनो दोरोङारि एबा गोजाम मिटारावबो फैगोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।